खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ फालांगियाव बर' आइजोनि जाफुंसारनाय। फालांगियारि बिथिङाव आइजोब्लाबो फावसायना थायाखै साहसि बर' आइजो निता बसुमतारिया। गावनि नखर संसारखौ फालांगिनि गेजेरजों दैदेनलांनायजों लोगोसे माखासे बेखार लाइमोनफोरखौ खामानि मावनायनि खाबु होदों क'क्राझारनि थागिबि निता बसुमतारिया। फिसाय गोमाजानायनि उनावनो 2013 मायथाइनिफ्रायनो क'क्राझाराव माइनाव मुंनि गोग्गो लोंग्रा दैनि इन्डास्ट्रिखौ सामलायगासिनो दङ निता बसुमतारिया। आफां आसामनि बङाइगावआव दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आगान। आइ दैमानि सायाव 69.30 कोटि रांजों गोदानै लुफुंनाय 486 मिटार दालांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैनानै बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव हिन्जावसाया गावखौ फुथिना लादों। दलें लाना गावखौ फुथियो 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाया। माजबाटनि 1 नं नाहरबारिनि हरेन्द्र ब्रह्म मुंनि आजिरा मोननाय फोरोंगिरिनि न'आव दलें लानाय थासारियाव मोननो हायो हिन्जावसानि गोथै देहाखौ। हिन्जावसानि गोथै देहा मोननायखौ लाना माजबाट आन्चलिक आदिबासि फरायसा आफाद आसानि मैखोम बिजाथाइ। हिन्जावसानि गोथै देहा मोननायखौ लाना गोख्रों नायसंनांगौनि गोख्रों दाबि आसानि। हरावनो पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैना गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरनाय जायो। मणिपुराव हिंसायारि रायजोआव जिनाहारि जाथायखौ लानानै बन्द खालामनांगौनि दाबिजों हुज्रिखावदों आइजोफोरा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मणिपुरनि गोजोन थासारिखौ हास्थायना आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लायो। उदालगुरि जिल्ला आबुबनि बानजायनायाव मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ लाना 1 घन्टा न्याय नागिरना आरो रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै बन्द खालामनांगौनि दाबिजों थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव उदालगुरि गलमा सकआव केन्डेल सावनानै न्याय नागिरनाय नुनो मोनो। बे हाबाफारिनि गेजेरजों आबुबनि बोसोनगिरि आरो आफादगिरि बिथांमोना दुखु फोरमायो। मुवा बेसाद दाम बांनायखौ लानानै BTRआव धरना होदों। अल BTR कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव आथिखालाव मुवा बेसाद दाम बांनाया अर जोंब्लावनाय बायदि जानायनि हेंथायै BJP गो बेक BJP हाय हाय आसाम सरकार गो बेक बायदि बायदि स्ल'गेनजों दिनै चिरां जिल्लानि काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'आव धरना होनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिनाय इरेगुलारिटिसनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरि आरो चेन्सेलर गुलाब चान्द काटरियाया मोनसे हाइ लेभेल इनकुवारि कमिटि दानाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।